आज एक मीटिंग हुई फेडरेशन फॉर न्यू स्टेट की, जिसमें बासुमतारी हमारे पहले अध्यक्ष थे। आज उनको आना था लेकिन वो नहीं आ पाए। लेकिन हमने ये तय किया है कि अगले कुछ टाइम में बोडोलैंड में जाकर के और जंतर मंतर पर भी बोडोलैंड के आंदोलन को आगे उठाएंगे। और बोडोलैंड राज्य की जो डिमांड है, जो बहुत पुरानी डिमांड है, जो सदियों से चली आ रही है, महाभारत काल से भी बोडोलैंड के लोग थे। तो हम चाहते हैं कि बोडोलैंड एक अलग राज्य बने और ये अपनी सभ्यता और अपनी संस्कृति को उजागर करे और बोडोलैंड का बहुत बड़ा उद्धार अलग राज्य बनने से होगा। खुलुमबाय। दिनै दिल्लीयाव फेडरेशन फर न्यू स्टेटनि कन्वेन्शन दंमोन। गोजाम कमिटिखौ सिमफायनानै गोदान कमिटि दानाय। गोजाम कमिटियाव बाबा आर.के. देब तमार आफादगिरिमोन आरो मैताली प्रदेशनिफ्राय कमलेश जा बिथाङा गाहाय नेहाथारिमोन। गोजाम कमिटिखौ सिमफायनानै आरो गोदान कमिटियाव बाबा आर.के. देब तमारानो आफादगिरि आरो कमलेश जाया गाहाय नेहाथारि आरो फिन थाफिनबाय। दिनैनि जे हाबाफारियाव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय रायजो बिग्रा जेरै त्रिपुरालेण्डनिफ्राय फैदों, गुरखालेण्डनिफ्राय फैदों, विदर्भानिफ्राय फैदों आरो बुन्देलखंडनिफ्राय फैदों। बिदिनो गुबुन गुबुन रायजो बिग्रा हान्जाफ्रा ज' जाजोबदों। फ्राय 50-60 सोद्रोमाफ्राबो बाहागो लाफैदों। फेडरेशन फर न्यू स्टेटआव जोंहा आवगाय झारखंड रायजो बिग्रा शिव सोरेन गुरुजी बिथाङा आफादगिरिमोन बे फेडरेशन फर न्यू स्टेटनि। तेलेंगानानि आथिखालनि सीएम केसीआरआबो फेडरेशन फर न्यू स्टेटनि आफादगिरिमोन। जोंनि नर्थ इस्टनि सासे गेदेमा पलिटिशियान पीएस सांमा बिथाङाबो फेडरेशन फर न्यू स्टेटनि आफादगिरिमोन। आरो जोंनि बड'लेण्डनिफ्राय मानगोनां सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङाबो आफादगिरि जालांदों। दा दिनैनि गोदान जि आफाद दाबाय आर.के. देब तमार आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि कमलेश जा बिथांमोननो आंनिफ्राय गाहाम हामलायनाय जासियो। कमलेश जा बिथाङा मैताली प्रदेशनिफ्राय आरो आवगायनिफ्रायनो सिनायथिखाय आंखौबो बिथांमोनहा लेंहरदों। आरो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों माखासे थांखि लानाय जायो। जेरै मोनफ्रोमबो आलादा रायजो बिग्रा बिथांमोनहा दिल्लीयाव फैनाय मासनिफ्राय जुननिफ्राय स्टार्ट जागोन। मोनसे मासाव मोनफा हान्जाफ्रा फैनानै बाव गावबा गाव जे मोनथायखौ मोननांगौ बेखौ जन्तर मन्तराव बिथांमोना प्रटेस्ट खालामगोन। गुरखालेण्डआ बिदिनो गुरखालेण्डआबो समाय सीमा खालामखांबाय। बुन्देलखंड, मैताली प्रदेश आरो बिदिनो मा होनो वेस्ट प्रदेश, बेबादिनो गुबुन गुबुन आलदा रायजो बिग्रा विदर्भा बिदि बिग्रा बिथांमोनहा गावबागाव समाय सीमा खालामखाबाय जे उमुक मासाव बिसोर बे हान्जाया फैगोन होननानै। दा जोंहाबो बड'लेण्ड बिग्रा हान्जा आरो जा बनसु आरो बा सानसुमा खुंगुर बसुमतारी बा बिथांमोनजों थांनानै सावरायहैगोन जे बड'लेण्डखौ माबादि जायो। जोंहा गावबागाव समाय सीमा खालामखाबाय जे उमुक मासाव बिसोर बे हान्जाया फैगोन होननानै। दा जोंहाबो बड'लेण्ड बिग्रा हान्जा आरो जा बनसु आरो बा सानसुमा खुंगुर बसुमतारी बा बिथांमोनजों थांनानै सावरायहैगोन जे बड'लेण्डखौ माबादि जायो। बेनिफ्राय आरो मोनसे थांखि लादों जे फेडरेशन फर न्यू स्टेट दानि गोदान आफादा जे मोनफ्रोमबो हान्जाया 11 जन सोरबा गुरखालेण्डआव थांगोन, बिदिनो विदर्भायाव थांगोन, बुन्देलखंडआव थांगोन। दा बड'लेण्डनिफ्रायबो बड'लेण्ड बिग्रा हान्जाफ्रा गुरखालेण्डआव थांनो नांगौ बेबादि मोनसे मबिलाइजिं गिदिंनाय हाबाफारि लादों। दा बेखौ बड'लेण्ड ओनसोलाव थांनानै सावरायलायनायनि गेजेरजों थि खालामगोन। दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै मोजां मोनदों। आरो गोदान जाय आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो मावथि सोद्रोमाफ्रा बे गोदान आफादाव सायख'जाबाय बिथांमोनखौ साफ्रोमखौ गाहाम हामलायनाय जासिबाय। गोजोन्थों। थेंक इउ।